गोदान बोसोर 2023 मायथाइनि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बे बुब्लियाव क'क्राझार जिल्ला रामफलबिलनि सिङाव थानाय खालाय गामिनि माखासे महिलाफोरा दिनै बैसागु बोथोरखौ रंजा बाजायै बरायदों आरो गोदान बोसोरखौ बिथांमोना गाव गावसोरनि न'खराव जाहाथे खैफोद आफोद गैयालासिनो बेबायदि रुजु रुमु मोनसे बर' हारिनि कालचार समायना रमायना गाननाय जोमनायजों मोसानानै बरायदों आरो गोजाम बोसोरखौ बिथांमोना बिदाय होदों। दा बे बुब्लियाव जोङो बिथांमोननिफ्राय मोनथिगोन बेजोंनो लोगोसे मोनसे फोरमायनाय मोनहा मोनसे देलायस्रि ग्रुप मोसाखावरि आफाद दङ जाय बिथांमोनहा मिथिं दावथिङाव बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोनो। बिथांमोननि मोसानायजों दान्दिसे नोंथांमोननि मेल मिथिंफोराव जोङो मिथिङाव जुथुमनाय रायजो राजाफोरखौ दान्दिसे गोजोन होनो हागोन। दा बे बुब्लियाव बिथांमोना दान्दिसे मोसानानै दिन्थिगोन। दा बे समाव जोंजों लोगोसे दङ देलायस्रि मोसाखावरि ग्रुपनि आफादगिरि बिथां कनिका ब्रह्म। बिथांनिफ्राय जों दान्दिसे गोदान बोसोर बैसागुनि सोमोन्दै मोनथिनानै लागोन। माने नोंथांमोना दिनै गोदान बोसोर बैसागुखौ आलो गोजोनै बरायदों आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होदों। नोंथाङा सानो नामा बे बुहुमाव थांना थानाय बर' रायजो राजाफोरा बे गोदान बोसोरनिफ्राय बयबो आलो गोजोनै थांनानै थानो दा बे बुब्लियाव जिथुके गोजाम बोसोरा दिनै थांबाय बा मैयानि समाव थांबाय माबायदि खैदां खैफोदफोर जाबोदोंमोन नामा गोजाम बे बुब्लियाव आं मिथिनो मोन्दों नोंथांमोना देलायस्रि ग्रुप मोसाखावरि आफाद दं होननानै बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? नोंथांमोना बबेबा मिथिं दावथिङाव बेबायदि सोरबा जुदि खावलायोब्ला मोसाहैयो नामा? मोसाहैनांगौनि बेलायावबा नोंथांमोननि पारफरमेन्सखौ नोंथांमोना दिन्थिनांगौनि बेलायाव आरो नोंथांमोननि गाननाय जोमनाय बर' हारिमुखौ रैखाथि खालामनांगौनि बेलायाव मिथिं दावथिंफोराव जुदि बबेबा मिथिं दावथिंफोर जायो जुदि नोंथांमोनखौ सोरबा खावलायोब्ला लिंहरोब्ला माबायदि राहानि गेजेरजों लिंहरनो गोदान बोसोर बैसागुआव नोंथांमोना महिलाफोरा फैनानै रंजाफैदों दिनै खालाय गामि हिसाबै बेसेबां खौसेथि दं होननानै नोंथाङा मा बुङो? नोंथांनो गोजोननाय बावदों। बे बुब्लियाव बिथां कनिका ब्रह्म बाजैया बुंथिबाय बिथांमोना मोनसे देलायस्रि आफाद मोसाखावरि आफाद दङ। जुदि सोरबा मेल मिथिंफोरनि अर्गेनाइजारफोरा बिथांमोनखौ खावलायोब्ला लिंहरोब्ला इनभाइटेसन होयोब्ला बिथांमोना बेबायदि समायना रमायना मोसानानै बबेयावबा मोनसे मेल मिथिं जायोब्ला बिथांमोना मेल मिथिङाव फैनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना गोजोनग्लाय होगोन होननानै बिथांमोना बुंथिदों। दा बे बुब्लियाव बाजैमोननि गेजेराव सोरबाफोर बेबायदि दिनै गोदान बोसोर बैसागुनि बयनिबो बर' हारिनि गंफ्रोमबो न'खरनिसिम गाहाम हामलायथि खालामनो गोसो थानाय मादै बाजैमोननिफ्राय जों माखासे बिथांमोननिफ्राय मोगा मोगिनि गेजेरजों मोनथिगोन। बे गामियाव मोजाङै थांनानै थानो हाथों होननाय
दिनै बैसागु बोथोराव जों गिदिरा उन्दैया गिदिरखौ मान सनमान होनानै खुलुमो आरो गिदिरा उन्दैफोरखौ अनो नोंथांमोननि गामियावबो बेबायदि फालिबाय थायो नामा? गिदिरा उन्दैया गिदिरखौ उन्दै मानसि गिदिरखौ सनमान लानांगौ भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे रामफल हालामनि सिङाव थानाय खालाय गामिनि आइजोफोरा लैहोर दिनै गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ बरायदों आरो गोजाम बोसोरा जिखिजाया बिथांमोननि न'खरनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय मोजाङै मोजां बाबेनलांबाय आरो उननि समाव नैबे गोदान बोसोर बैसागुआ बिथांमोननि जिउआव कालारफुल लाइफ लाबोनानै होफैदों बिथांमोननि गोसोनि साननाया जाफुंथों होननानै जोंबो इसोरनि खाथियाव कामना खालामो आरो जों बर' हारिनि हारिमु होनोब्ला ओरैबायदि मोनसे समायना रमायना जोंनि बर' आइजोफोरनि गाननाय जोमनाय दख'ना फास्रा बेफोरनो जों बर' हारिनि थाखाय मोनसे बिबारजों समान जेरै बिबार बागानाव गोबां रोखोमनि बिबार थायोब्ला समायना नुयो थिग बेबायदिनो बर' समाजनि बर' आइजोफोरनि गाननाय जोमनायजों जोंनि बर' हारिनि हारिमुवा रोखायै बेरखाङो आरो एट्रेक्सन खालामनो हायो स' जों बेबायदि बर' हारिनि जानानै बर' हारिमुखौ अरायसम फोथांना लाखिनायाव जों बयबो मदद होनांगोन।